जायाखैथ' बाजै सासेयालाय माथो बोराबनासो दंफैयो। बे बेयावसो दंफैयो होमबा ओंखायनोसो आंनि फनखौबो रिसिभखौनो खालामबावाखै र' बाजै दानो फैगोन बियो नै बाजै साख्रि मोननायनि मिस्टिया आरो चावमिना दानो गुसु जासिगोन जाखानांसिगोन आंनाथ' बाजै साख्रिया जाखाबाय नालाय आं साख्रिनिफ्राय फैबानो ट्रेनिंनिफ्राय फैब्लानो आं हारसा हिनजाव लासिगोन आरो आंना बाजै बाङालि हिनजावखौ लानाया साबसिन जागोन नामाथाय बाङालियानो साबसिन जागोनदां गन्थं गोलाव जायो बिसोरो हारसा हिनजावखौनो लाथिख खोमादांलै मिसिंखौनो लागोन आं बाराबा लाजायो हैद मालाबा बर हिनजाव लाथारा आङो मा बुंदों नोङो आं थानानै अबेनि हारसा हिनजाव नागिरग्रा अबेनि हारसा हिनजाव नागिरग्रा अबेनि मिसिं हिनजाव नागिरग्रा लायालै लाया जाबायलै नोंखौ ओरैनोसो नुजाबसै आयदैनि साबाय ओइ नङालै ओइ सना प्लिज दरा खेवदो ना खेवा आङो प्लिज सना प्लिज दरा खेव बे पुलिस हिनजावा सोरमोन मा जायो नोंनि आरे बेलाय आंनि आब'सो बे हेल्प खालामनायखायसो आं दिनै साख्रिखौ मोनदों दरा खेवदो ना ओइ बाजै खेवनो थिनलै खेवथारा दे जाबाय दे आथिं आखाइ सुहैग्रोदो दा खेवगोन बियो दसेल' बियो फै ओइ खेवलै गाबोन थांसिगोन ना आङो